गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो बुजिगोन। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना बुजिखाबाय, मिन्थिखाबाय जानांगौ। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननाव मोनसे हेल्पसो बिनो नागिरदों। दा जों गोबां गुबुन गुबुन टाइमाव, गुबुन गुबुन समाव न'खरनि खैदां खैफोदखौ नायनानै रां रुफानि खेथ्रआव, इक'नमिक्स प्रब्लेमाव जों गुबुन हादोरफोराव खामानि मावनो थाङो। सोरबा हौवा माहारियानो जा, सोरबा आइजो माहारियानो जा। नाथाय बिनि गेजेराव माखासे सुबुंफ्रा मिथिखा हसिखा थाङो, रोंनानै थाङो। नाथाय खायफा मानिया सोरजोंबा थांफानाय जाहैयो आरो। दा बै थांफानाय सुबुंफोरनि गेजेराव माबायदि प्रब्लेम ओंखारो, सोरबा ट्रेनावनो आन्दायनानै थालांनाय, सोरबा मोनहैखांनानै फैनो हायै, फैनो रोङै, बेफोरबायदि गोबां प्रब्लेम जायो आरो। दा थिग बिब्दिनो जोंनि बिमाजों समान बैसोनि, मादैजों समान बैसोनि बिथाङाबो आन्दायनानै दङ जाहैदों। बिथाङा गावनि बुंनाय बायदिब्ला सनितपुर डिस्ट्रिक्टनि बायदि बुंदों, बिसाज्लाफोरबो दङनो। दा आं फटकखौ होनानै होगोन, नोंथांमोना स्क्रिनाव मोजाङै नायनानै शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ। आरो मबाइल नाम्बार, कन्टेक्ट नाम्बारखौबो आं होनानै होगोन, जाहाथे नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै बिथांखौ गावसिनि न'सिम दैथायहरनो हायो एबा मिथिसार होनो हायो आरो। नोंथांमोना कन्टेक्ट खालाम आरो बे बहा दङ नोंथांमोना मोजाङै सोंनानै लानो हागोन आरो। दा थिग बिब्दिनो सिगांनि टाइमफ्रावबो जोङो गोबां केस नुबोदों बिब्दिनो। बबेबा ट्रेनाव आन्दायनानै थानाय, बबेबा गुबुन जायगायाव थांनानै दिनैसिम सोरबा बायदिया दङना गैया बेफोरबायदिनि खबरखौनो मोना आरो जेनेबा। आरो ओरैजाय अरुणाचलफोर बायदि जायगायावथ' मा बुंनो, अरुणाचल बायदियावथ' दिनै उन्दैनिफ्राय थांनानै दिनै बोरायलायनाय, गथ' गथाय गारनानै थांनानै दिनै बोरायहैलायलायनाय दङ। बिसोर माने बान्दा जानानै दाहोनाफोर बायदि खामानि मावनानै थाहैनो गोनां जानानै दं आरो। ना खारखोमानो हायो ना मानो हायो। ओंखायनो माने गुबुन हादोरफ्राव थाङोब्ला सोरबा थिकादार, सोरबा मेनेजारफोरा मोजां होननानै लानानै थाङोब्लाबो बहुद हुसियारैसो थांनांगौ होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा गुबुन जायगायाव थांनाय, बिनि जायगानि जानाय, थानाय, लोंनाय, थाहैनाय, टाउन सहर नुफेरा गामियारिनिफ्राय रोजा रोजा सुबुंनि गेजेराव मोनसे बिल्डिंनि गेजेराव बहाबा हाथाय बाजाराव, टाउन सिटियाव थाहैनाया माने गोबां गोब्राब, माने प्रब्लेम फैयो आरो। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ ओरैनो ससे जास्ट लाबोदों नोंथांमोननो फोसावहरनो थाखाय, जाहाथे मानसिखौ सिनायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालाम। आरो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौबो आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। जय बर' हारिनि जुगोलाव जाथों।